NDFB मार्टियार्सफोरनि नामाव फैसा फैबाय किन्तु बिथांमोना मा खालायदों दासिमबो NDFB फेमिलियानो जा बे बर' हारिनि थाखाय नांनाय जायफोर मुंख्लं बे मुंख्लं नखरफोरनो दासिमबो बालाफोरखौ होनो हायाखै फैसा फैनानै थांबाय गिबियावनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा आरो आसामनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आंनि दुर्गा फुजानि बयनिसिम आंनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। मोनसे दुखुनांथावना जानानै थाबाय नंगौ बे जोंनि बिटिसि हालामाव बा जोंनि ओनसोलफ्राव जिबायदि जोंनि लाइमोनफ्रा गोसोखौ हगारसारनानै जिबायदि जाला लोंनायाव बेस्थ' जानानै दं। मानोना जोंनि सुबुं समाजनि गेजेराव जोंनि माखासे समाज बेबस्थाया नुदों जे जों हगारसारनाय बायदि नुदों गावनि गथ' गथायखौ जायनि जाहोनाव जाला लोंला ड्राग्सजों मुखुब जानानै दं। मानोना जों जि थांखि लानानै समाज दानो नागिरदों बेबायदि हगारसारबा जानाय नङा। ओंखायनो जों साफ्रोमबो गार्जेना कनसियास जानांगोन। जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जाखांफुनाय गावनि गथ' गथायफोरखौ जों मोजां गियान होनांगोन। अकल जोंनि गार्जेनाल' नोजोर होबा जानाय नङा। जोंनि समाज बेबस्थाया थिग जानांगोन। जों साफ्रोमबो जुदि नोजोर होआबा गाज्रिखौ जों बुङाब्ला नुनानै जुदि थायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। ओंखायनो आं आसा खालामदों जाहाथे नै देग्लाय दुर्गा फुजानि गेजेरजों जाहाथे मानसिफ्रा जाला लोंला खालायालासिनो मोजाङै बिमा दुर्गा देबीखौ जाहाथे फुजा होयो मोजाङै सिबियो। मानोना जों मोनफ्रोमबो फोरबोफोरखौ जों मोजाङै बजबनानै जोंनि समाजनि नियम निति नेमखान्थिनि गेजेरजों जों जायनि बेलायाव जों मोजाङै फालिनो रोङैनि थाखायनो जोंनि माखासे आसार खान्थि नियम खान्थि सुबुंनि गेजेराव गैया जालांदों। ओंखायनो जोंनि ससियेल एक्टिभिटिसखौ जोंनो बिराद इम्परटेन्ट जाना दं। जोंनि समाज बेबस्थाया जोंना बायफ्लेजोबना दं। समाज बेबस्थाखौ जों थिग खालामथारनांगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जों साफ्रोमबो बिनि सायाव नोजोर होनाया मोजां आरो बाजेट बे बाजेटनिख्रुइ नोंथाङा बारा मोनगासिनो दंना नोंथांनि आखायाव बाजेटआ बारा जाना दंना दा नंखायनो बै बाजेटखौ बेस खालायनानै नोंथाङा खरसा खालायनो हायाखै बेनो मोनसे फोरमान। दिनै नोंथाङा नुदों फैसाखौ दिनै नोंथाङा खरसा खालायनो जायगा मोनाखै। ISPL कक' माखासे नलेज फेस्टिभेल नोंथाङा जिथु इडुकेसननि फैसाखौ दिनै कौटि थाखा ISPLआव दिनै नोंथाङा 30 crore बारा दिनै गारदों। दा बे फैसाखौ जोंनि बे बिटिसिनि ओनसोलफ्रा माने सोलोंथायाव नोंथांमोना खरसा खालायनांगौमोन। सोलोंथाइनि नामाव नोंथाङा बाजेट लादों इडुकेसननि नामाव बाजेट खालायनाय फैसाखौ नों दिनै खेलाव मानो गारखो? दा बेफोर मोनफा मोनफा थगायनाय जायाखै नामा? बेफोरनो दिनै फोरमान। ओंखायनो नुदों रायजो राजाफ्रा बिटिसिनि दा बर्थमान गभर्नमेन्ट दं होननानै फोथायनो हायाखै थगायबाय थादों। अरुणोदयनि नामाव मानसिफोरखौ प्रलोभन होनानै थगायदों आरो बिदिनो गोबां धरनाव रेशन कार्ड बानायनायनि नामाव नोंथांमोननि ग्रासरुट लेभेलाव जायफोर चेयारमेन मेम्बार बिथांमोना नोङो जिबायदि फिसा खोथाजोंनो थगायनानै रायजो राजाखौ दोनबाय थानो नागिरदों। जायफोर मोनथावना जायफोर रान्दि मानसि जायफोर दुखिया न'खर बे अरुणोदय स्किमखौ नोंथांमोना मानो होआखै? नोंथांमोना लाङै मिटिं खालाय मा फोरमान खालायनो नागिरदों? दुखिया मानसिफोरनि जाहाथे मोननांगौ जुदि नोंथांमोना आसनि खालायदोंब्ला बेहायथ' नोंथांमोना मोखां नायै सोरबा BPF सोरबा गुबुन अन्य राजनितिक दलनि होननानै नोंथांमोना मा फोरमान खालायनो नागिरदों? बेनोथ' नोंथांमोननि बेस्ट माने फेलरा बेनो बेरखांगोना। नंखायनो नुदों दा बर्थमान UPPL सरकार बिटिसिआव सलायनाया खोब मोनसे गाज्रि थासारियाव दङ। बिथांमोना गावसोरनो गावनि सायावनो फोथायनाय गैया। गावनि गभर्नमेन्टआव थानाय जायफोर रुलिंआव थानाय MCLAफोर बिथांमोनानो फोथाया। बिथांमोना नांगौ बायदि स्किम मोनाखै नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै। ओंखायनो रायजो राजा साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफ्रा सांग्रां जानाया मोजां। बिटिसिआ जोंहा जेरैबायदि माने डेभेलपमेन्ट जानांगौमोन जेरैबायदि माने गोहो बारायनांगौमोन जोंनि गोहोआ खमायदोंसो बारायाखै। बे बिटिआर सुक्तिया दाबो दिनैसिमबो बिथांमोना गावसोरसो जबरदस्ति नामखौ बिटिआर बुंबाय थादों। लिगेलि दाबो कनस्टिटिउसनेलि बिथांमोना बेखौ फाइनाल महर होनो हायाखै। दासिमबो बिथांमोना बिटिआर होननानै नामाकरन बे कनस्टिटिउसनेलि बिथांमोना एप्रुभ खालायनो हायाखै। ओंखायनो मोनफ्रोमबो बिटिसिनि जिथु बिटिसिनि लाइजामफ्रा फैयो बिटिसि जानानै फैयो बिटिएडि जानानै फैयो। दा नंखायनो भारतनि संबिजिरनि सिङाव बिटिसिनि जिथु गोहो बे बिटिसिनि सिगांनि दं
सिगांनि जेरै दं बिदिनो दं बिथांमोना सालायनो रोङाखै जायनि थाखाय बिटिसिनि गोहोआ दिनै बिथांमोना खमायनानै लादों आरो दा ओंखायनो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां बेबायदि पावारखौ लानानै सालायनो रोङै नेताखौ जों जुदि नेता खालायोब्ला उनाव जोङो भबिष्यत बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिया जाहाथे फस्थायनो गोनां जागोन ओंखायनो बेबायदि मानसिनो जाहाथे रायजो राजाफ्रा पावारखौ गथाया बिराद माने बिथांमोना जि खोथा बुङो थगायो बर्तमान दानि बिटिसि सालायनाय जायफोर चिफ डेपुटि चिफ इएमफोर बिथांमोना बिराद थगायो बिराद थगायसुला थगायनायनि बाहेरा जेबो गैया जोंनो मात्र रुलिंआव नङा अपोजिशनाव थानाय एमसिएलएफोरनो जों एलइडि जाय जोंनो एलइडिखौल' होयो एमसिएलएफोरनो इयारलि जिथु बाजेट होयो बेखौल'सो होयो बिनिफ्राय मोनसेबो बिथांमोना जोंनो होआ आरो जों होनाय खामानिखौ बिथांमोना मावा खिन्थु नामखौ जोंखौ फुनदेरबाय थायो बिथांमोना नंखायनो नुदों जे देग्लायनि जिथु बाजेट बे बाजेटआव जोंनो होआखै बिनि 2 बोसोर सिगां जिथु बाजेट हमदों बेहाय गरसेबो थाखा जोंनो होआखै मोनसेबो स्किम जोंनो हराखै बिथांमोना गावसोरनो रानलायनानै जानो थोआ बिथांमोना मन'लायगाय थायो दा अब्ला जोंनो बहा होनो बिथांमोनालाय जोङो जाहैदों मा दिनै अपोजिशन हिसाबै रायजो राजानि गेजेराव दानि सरकारा जे जोंनो जे स्किम होआखै बे खोथाखौ जों रायजो राजानि गेजेराव फोरमायदों रायजो राजानि जिथु अभाब अभियोग जों बुंदों जे अबेबा मोनसे गामियाव मा नांगौ जानानै फैदों अबा दालां नांगौ लामा बानायनांगौ गोबां धरननि माने कमिउनिटि हल थायो रायजोफ्रा अभाब अभियोग जोंनिसिम माने जोंनो अभाब अभियोगखौ जोंनो फोरमायो बे अभाब अभियोगखौ जोङो बर्तमान रुलिं सरकारनि जायफोर डिपार्टमेन्टेलि हेड बेहाय जेब्ला जोङो जोंनि स्किमखौ प्रायरिटि हिसाबै जों एक्सन प्लान गथायनो नागिरोब्ला बिथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालाया दा बिथांमोना जुदि बे ओनसोलाव आंनो मावनो होनाङा आं लुगैयाखै नोंथांमोना जुदि आंनो होनो गोसो गैयाबा खिन्थु लकेल माखासे ओनसोलफ्राव डेभलपमेन्ट खालायनायनि दायित्वआथ' नोंथांमोनाव दंना डिपार्टमेन्टेलि हेड जायफोर पिडब्लिउडि माने डिपार्टमेन्टनि खामानियाव बिथांमोना सोनानै हो एक्सन प्लानाव सोनानै प्रायरिटि लिस्ट लाबोनानै खामानि माव नोङो दिनै इरिगेसन बेहाय नोंथांमोना माव दा नुदों बिथांमोना जि धरनाव गभर्नमेन्ट सालायदों माने गावसिनि जिबायदि साननाय गावस्रा जेब्ला बेनिफिट जायो अब्लासो बिथांमोना स्किमखौ हमो जेब्ला जे बे जायगायाव बे ओनसोलाव अबेबा मोनसे स्किमा जुदि डेभलपमेन्ट जानांगौब्लाबो बेहाय जुदि गावस्रा बेनिफिट जायाबा बिथांमोना बे स्किमखौ हमा नंखायनो नुदों बिथांमोना जे थगायथारदों बे फोरमान जानानै दं आरो नंखायनो आं साफ्रोमबो माने बिटिसिनि रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना जे हरनाय बाजेटखौ सम बायदि बिथांमोना खरसा खालायनायाखै फैसा रिटार्नसो जालांबाय थादों मानोना बिटिआरनि फैसा बिथांमोना बुंबाय थायो 1500 कोटी टाका हरबायथ' फैसाखौ आसाम सरकार भारत सरकारा अलरेडि स्टेटआव बाजेट हमनानै बिटिसिआव हरबाय बिथांमोना डिपिआर खालामनो हायाखैनो एस्टिमेट बानायनो हायाखैनो दा बिथांमोना बे फैयाखै फैसाया एनडिएफबि मार्टियार्सफोरनि नामाव फैसाया फैबाय खिन्थु बिथांमोना मा खालायदों दासिमबो एनडिएफबि फेमिलियानो जा बे बर' हारिनि थाखाय नांनाय जायफोर मुंख्लं बे मुंख्लं नखरफोरनो दासिमबो 5 लाखफोरखौ होनो हायाखै फैसा फैनानै थांबाय 25 कोटी फैनानै रिटार्न थांबाय आरो 25 कोटी फैबावदोंमोन बिथांमोना 10 कोटी होनानै 15 कोटी टाका रिटार्न थांबाय दा नंखायनो नुदों बिथांमोना दिनैसिमबो भेरिफिकेसन पिरियडआवनो दंबाय थायो पस्टमर्टम रिपर्ट नांगौनो पुलिस रिपर्ट नांगौनो आन्दोलन समाव जायफोर मुंख्लं जाबाय बै मुंख्लंफोरनि माला पस्टमर्टम माने खालायनो हानांगौ जाखो नखरनि मानसिफ्रा पुलिस भेरिफिकेसनखौ मोरै खालायनो हानांगौ जाखो दा सरकारा नोंथांमोनानो सालायदों गभर्नमेन्टआ नोंथांमोनानो सालायदों पुलिसआ नोंथांमोननि आन्दारावनो दङ अब्ला नोंथांमोना बेखौ नोंथांमोनासो थिनदोंना थारमाने होनो गोसो गैया नोंथांमोननि आखायाव फैसा गैया थगायबाय थादों फैसाखौ माने हरबाय होनना बुंदों बेखौनो नोंथांमोना बेलेग खामानियाव बाहायदों नंखायनो नुदों बे गासिबो नोंथांमोना थगायनाय नोंथांमोननि थगायनाय जिथु नाटक नोंथांमोना जि नाटक खालामबाय थादों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हाखाबाय नंखायनो साफ्रोमबो सुबुंफ्रा सांग्रां जानाया मोजां बिथांमोना गोथार गोसो लानानै बिटिसिखौ डेभलपमेन्ट खालायनो हायाखै 17 बोसोरनि खोथा बुङै बुङै बिथांमोना एरायनानै थानो नागिरो बिराद दुखुनांथावना खोथा बियो नोंथांमोननो होदों नोंथांमोननो मेन्डेटखौ होदों नोंथांमोना दिनै बिटिसिखौ जों मोजां सालायनायखौ लुगैयो नोंथांमोना बिटिसिखौ मानो मोजां सालायाखै सोरखौबा बुंनानै दाय एरायना थाबाथ' जानाय नङाना नंखायनो दिनै नुदों बिटिसिनि साफ्रोमबो सुबुं माहारिया
भटार्सफ्रा जिबायदि बिपिएफनि मिथिं जायोबा लोब लोब फैनानै जयनिं जादों आरो बिथांमोना बुङो बे गासिबो नाटक गावनि मानसिफ्रानो गावनावनो आरो जयन जाफिनदों होनबाय थायो नोंथांमोना बिदि साननानै थाबाय था जोंहा बेयाव बुंनांगौ दरकार गैया बिपिएफआव जथेस्थ' दिनै रायजो राजाफ्रा मोनसे बिसास आरो फोथायनाय लादों फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ पावाराव फैगोन आरो जोङो जि सानदों रायजो राजाफ्रा जि लुगैदों बेखौ जों मावनानै होगोन आरो